जितु भट सान नोंथाङाबो भट नोंथांनि बेसेन गोसा भटखौ होबाय बे समाव मा बुंगोन दिनैनि सानाव? दिनैथ' बिटिसिनि बिसायख'थि आंबो सासे नागरिक हिसाबै आं भटखौ होबाय। दा आं जेसेबां बेरायनानै नुदों भटआ खोब शान्तिपुर्ण, दावराव दावसि गैया। रायजो राजाफ्रा खोब पिसफुलि माने भटखौ होदों, गावबागाव गोसोजों गावबागाव गोसोयै केन्डिडेटखौ फसायनानै होदों। आं जेसेबां गिदिंनानै नुदों दा जेसेबां पुलिं बुथ्स आंनि फेभराव एसे रायजो राजाखौ आङो होनायखौ नुदों। खिन्थु दंबावो समाव अबस्से 40%आनो जायाखै जायगा जायगा 40%, जायगा 30% जादों। दा बेखिनियाव आं नुदों रायजो राजाफ्रा खोब मोजाङैनो भटआ होदों, दावराव दावसि गैथ'वा। बेखौ नायनानै एबारनि बिसायख'थियाव सान्थि रोखोमै भट होगोन मानसिफ्रा। ग्राउन्ड लेभेलनि जा मोनसे पिक्सार बेखौ नायोबा खोब मोजां। इउ पि पि नि केन्डिडेट हिसाबै आं दिनै बुंनांगोन जे जाहा प्रमद बर' सारखौ बिथांनि थांनाय 5 बोसोराव जा खामानि मावदों, गोजोनखौ लानानै जा खामानि मावबाय, लोगोसे डेभेलपमेन्टनि खामानि मावबाय। जोंनि गेजेराव बर' मोनसे परिबेस गैला, हानि पाट्टा होनाय गासैबो जिनिसखौ नायनानै इउ पि पि एलनि फारसे फेभाराव दं आरो इउ पि पि एलनि फारसे मोनसे आकर्षण जानायखौ नुदों। दिनै आं बेवहाय आङो दावलाबारि पलिं स्टेसनाव दङ। आं नुदों रायजो राजाफ्रा खोब मोजाङैनो होदों, बाहागो लादों, ओमफ्राय जेबो उसुबिदा गैया, आं बेखौ नुदों। नोंथाङा नोंथांनि थाखाय माबायदि आसा खालामदों बनरगाव बियाब हिसाबै? आङो 100% आं आसा खालामदों। बेवहाय गासै 6 जन केन्डिडेट दङ। 6 जननि गेजेराव 3आथ' बारा फेभाराव गैया, खिन्थु फेभार गैया माने बारा बेसेबां गैया। दा बेवहाय नाम्बार 1 हिसाबै आं थागोन। बेनिफ्राय नाम्बार 2, नाम्बार 3 आं बुंनो हाला, माने BPF आरो BJP नि गेजेराव सोर बे पजिसनखौ लानो हायो। खिन्थु नाम्बार 1 हिसाबै आं दङ। आरो आं दङनि खार'ना बेनो जे प्रमद बर'खौ आरोबाव 5 बोसोरनि थाखाय रायजो सालायबावनांगौ बा खुंनांगौ होननानै बयबो सानो। आरो बनरगाव समस्तिनि सिङाव फ्रायानो प्रमद बर' सारखौ मोजां मोनो। बेखौ नायनानै आङो प्रमद सारखौ मोजां मोननाय माने आंखौ मोजां मोननाय फरायनाय, बेखायनो आङो देरहागोन आङो 100%। टाउननि भटखौ बेसेबांसो मोनगोन सानो नोंथां? टाउननि भटखौ आङो थांनाय 2020आवबो आं 1800 मोनदों। आङो एबार साबसिन मोनगोन, खमबाबो आङो 2500नि बारा भट मोनगोन होननानै आं सानो। बेवहाय बेंगलि भटआनो बांसिन, नाथाय बेंगलि भटआ बांसिनबाबो मानसिफ्रा साननो हागौ बेंगलिया BJP नो होगोन, नाथाय इन्टारनेलि बेवहाय माखासे माबा दं, फेक्टर दं। मानो BJP नो होजोबनाय नङा आरो इउ पि पि एलनि फारसे मानो होगोन, बेहाय माखासे फेक्टर दं। फेक्टरखौ नायनानै आङो बुङो 2500नि खम आं भट मोननाय नङा। भटार रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो नोंथां? आङो जोंनि भटार रायजो राजाखौ बेखौनो खावलायो, दिनै माने सान्तिपुर्ण भाबै भटआ होनो मोनबाय आरो बेखायनो गिनांगौ गैया। बयबो सान्ति रोखोमै होदो, गावबागाव गोसोजों बेवहाय भटआ होनांगौ। आरो बिसेसके जोंहा थांनाय समावहाय प्रमद बर' सारा सान्ति लाबोबाय, हानि पाट्टा होबाय, जोंहाय माने हिउमेन रिसर्स मोनसे सुबुं सम्पदनिबो गोबां खामानि मावबाय। बेखायनो आरो माखासे इमप्लिमेन्टेसन खालामबावनांगौ दं, माने BTR रेकर्डनि। बेखायनो रायजो राजाखौ आं खावलायगोन। ओरैनो दंखायो रायजो राजाफ्रा, आं थेवबो बांसिन दोखौै जाहाथे रायजो राजाया सापर्ट खालामो, आं बेखौनो आं खावलायो। प्रमद बर'खौ जाहाथे सापर्ट खालामो आं खावलायो। थेंक इउ।